बांलादेशनि गाहाय मन्थ्रि शेख हासिनाखौ बिबान एंगारनो रायजोफोरनि दाबि। शेख हासिनाया हादोरनि गाहाय मन्थ्रि बिबानखौ एंगारनो थाखाय रायजोफोरनि सोमावसारनायखौ गिना खारखोमायो। हादोरनि गासैबो थागिबिफोरा बांलादेशनि गाहाय मन्थ्रिनि हेंथायै गसंनायाव शेख हासिनाया गावनि जिउनि रैखाथिनि थाखाय राजथावनि ढाका नोगोरखौ नागारना फैयो। बांलादेशआव जानाय हिंसायारि जाथायनि उनाव शेख हासिनाया बिबान नागारसिगोन नामा? गोबां सुबुंफोरनि जिउ खहा जानायनि उनावसो शेख हासिनाया गावनि जिउनि रैखाथिनि सायाव सानदों नामा? थांनाय समाव बांलादेशआव जानाय फिन हिंसायारि जाथायनि उनाव शेख हासिनाखौ गाहाय मन्थ्रि बिबान एंगारनायनि खौरां मोननाय जादों। खौरांनि बायदिब्ला गावनि बिबान एंगारनो खावलायनायाव हिंसायारि सोमावसारनायनि गेजेराव बांलादेशनि गाहाय मन्थ्रि शेख हासिनाया राजथावनि ढाकाखौ नागारनानै गावनि जिउनि रैखाथिनि थाखाय आगरतलायाव फैबाय। गोबां रोजा रोजा सुबुंफोरा गाहाय मन्थ्रि शेख हासिनानि न'नि फारसे हानजा सरदों। मोनसे रिपर्टनि बायदिब्ला 20 लाख सुबुंफोरा ढाकायाव थानाय शेख हासिनानि न'नि फारसे हानजा सुरबोयो। गुबुन फारसेथिं बांलादेशनि आर्मि चिफआबो शेख हासिनाखौ गाहाय मन्थ्रिनि बिबानखौ एंगारनो खावलायदों।